जोंनि NLFB नि नामाव एसे गुलाय गुजाय खोनादों जानो हागौ नोंथांमोना सनितपुराव जानाखि हमजादों जानाखि मानसिफोर हमजादों सोरबा गेन्द्रा बे नाम खोनादों एक्जेक्टलि डिटेल्स रिपर्ट दङ खिन्थु नामफोरखौ गोसोआव गैजोबा खिन्थु बिसोरो NLFB आफादनि मानसिफोर नङा ओमफ्राय जानाखि उल्था पानियावहाय दाखायत खालामनायावहाय रां लुथिनायाव हमजानानै गावथारजानाया सेंग्राया नंगौ बियो NLFB मोन थिगानो खिन्थु बिसोरखौहाय जोङो 16 जनखौ जोङो 28 तारिख मार्चनि 2022 बे समबार खालिमोन बियो जेब्ला जोङो क'क्राझारावहाय NLFB डिजेन्टेड केम्पआवहाय जों काउन्सिल मिटिं प्लास जेनेरेल मिटिं जयै सावरायलायनानैहाय जोङो बिसोर केटासफोरखौहाय जोङो माबा खालामदोंमोन मा होनोमोनलायो डिसार्ज होनाय जादोंमोन जोङो माखासे डिसार्जफोरनि माबाया बेयावनो दङ लिस्टफ्रा जों नोंसोरनि उनावहाय गथायनो होनो हागोन आरो फारियै आं नामफोरखौ बुंलांग्रोनि सिगांहाय बेनो जाहैबाय गेवलां बसुमतारी बि गनायथि ओमफ्राय फारबल दैमारि डि फोसाबग्रा गिबियान बसुमतारी बि गाग्लोब अनिनियास बसुमतारी बि अन्थाव राजदीप बर' बि रेवरिउ सोरांसात गयारी बि सेबखां सानसुला वारि W सान्थोब बे मानसिया मैया थैबाय दुखु मोनो आंबो सासे बर' लाइमोन जानानै गावनि सेंग्राफोरखौ बा गावनि बर'नि जानाखि लाइमोन सेंग्राफोरखौ थैनाय होनाय खोनायोबा नाथाय जोङो बिसोरखौ बार बादा होदोंमोनखि आफादनि बेरेखा खामानि दामाव आन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ दाखालामथ' जों गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दं होननानै जों बार बुजायदोंमोन इनक्लुडिं न'आवबो थुनहरदोंमोन मानसिखौ जोङो बार बुंख्लायदोंमोन बिदि दामाव होननानैहाय नाथाय अबथिरा रुंसारि जालांबाय जों बेखौ आंबो दुखु मोनो बिमा बिफानिसिम आंबो बे खोथाखौ सावरायहैगोन टाइम फैबा आरो दंबावो जनास नार्जारी एन जेथो बिजय बसुमतारी बि बारखाव बिपुल बसुमतारी बि बिग्राय दिप बसुमतारी बि दान्थाल रजेन दैमारी बि डि रायदों मिथिंगा बसुमतारी बि माइबं आरो दंबावो समर रामसियारि बि सिजौ चन्दन रामसियारि बि सिनायलां आरो तुरुन बसुमतारी बि थांखि बिसोरो जानाखि जोंनि केडार्सफोरमोन NLFB मोन बिसोरो गासैबो केम्पआवनो थाजोबोमोन ओमफ्राय बिसोरो न'आव थांनो सुथि लानो होननानै बुहुद गोबाव जाबायमोन जेब्ला जोङो एसे दस्रा आबहावा बारनाय खोनायो बे समाव जोङो फन खालामफिनजोबदोंमोन मानसिफोरखौ बुजायदोंमोन फै केम्पआव सावरायनो होननानैहाय खिन्थु बिसोरो दे थांगोन दे सोरबाया होनो दे थांगोन दे सोरबाया होनदों आं उमुक एप्लाइ खालामदों सोरबाया होनदों आं उमुक मावदों खिन्थु लास्टआवहाय जोङो फाइनालि पिक्सारा मैयासो क्लियार जादों आरो बिसोरो जोंखौ सोरखौबा फन हरनानै बुंदों जों थांला माला होननानै बिदि बुंदों ओरै उल्टापानि एरिया ओरै आमटेका खैलामेला आनन्द बाजार क'क्राझार ओरै सनितपुर जानाखि दा हाल्ला सिल्ला जादों जोंनि नाम लानानै NLFB नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डनि नामाव लानानै जानाखि हाल्ला सिल्ला जादों बे जोंनि आफादनि मानसिफोरमोन थिगानो जानाखि गावथारजानाय आं दा बुंनाया W सान्थौआ खिन्थु बिसोरखौहाय जोङो 28 तारिख खालिनो जोङो डिसार्ज होनाय जादों ज' काउन्सिल मिटिं जिरायनानैहाय बिथांमोनखौ आं खनसेबाव आरोबाव गले गुरैयै खावलायबावो बिदि खामानिखौ गार आरो नोंसोरो पुलिसनि आखायाव बा माबा मोनसे संगठननि थ्रुयै पुलिसनि आखायाव गथायनानै ला ओमफ्रायो दा मैयानि घटनाखौ आङो बुंफिनबावनोसै सनितपुरनिखौ आरो उल्टापानिनिखौ उल्टापानिनि केसा जाहैबाय बिसोरो दाख्लैहाय मोनलाय आनन्द बाजार चिरां गोलैयो आरोखि बे नङा बे जायगा जाथाय जाग्रोनाया बे थिख्लागुरि मिलन बाजार साइडनियाव जानाखि घटना जादों मोनायाव थांनाय सानसे सिगां फैसा लांदों 2 लाख थाखा लांदों सना रुफा लांदों होननायाव इनभल्भ दंमोन बे माबाया मा होनोमोनलायो सानसुला वारिया बेयो न'आ क'क्राझार माबानि मा होनोमोनलायो कुसुगाव साइडनि खासिबारिनि बे मानसिया बेखौ जेब्ला हमनानैहाय खारदों ना मादों होनदों जोंथ' पुलिसफोरनि बुंनायसो बियो खिन्थु एनकाउन्टाराव थैदों होनदों आरोखि माने गावजादों खारनायावहाय बेखौ जोंनो मैया खोन्थाफैदों ओमफ्राय बिसोरबो दुखु फोरमायफैदों जोंबोथ' बिदि गावनो सानाखैमोन नाथाय आखायाव हाथियार दङ बेखायनो जोंखौ गावनायखाय जों गावनांदों होननानै मैया खोन्थाफैना लादों आरोखि बिसोरबो दुखु फोरमायदों गेजेरावहाय थारमाने जोंबो बेबायदि बर' लाइमोनफोरखौ बिदि गावनो जोंबो लुगैया जों थैजानोबो लुगैया होननानै बिथांमोनाबो फोरमायफैदों दा माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियायाव नुयो उमुक लिरो माबा माबि लिरलाबायो दा आसे हल आङो दा NLFB जानाखि जों संगठन दङ मोननै केम्प दङ जोंना दा मोनसेया जाहैबाय उदालगुरि नैबे दा प्रेस मिट होनाय जायगा मोनसेया दङ क'क्राझार